हेलौ लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै जों थांगासिनो गामियाव तिलनि दं आरो बेयाव जों थांगासिनो। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था। नै जों मोनफैबाय जगासिनो दा जों गासैबो जगासिनो आरो जगार खालायगासिनो। नै दौरिफोरा इथिं आलारि बाथि सावनो जगार खालायगासिनो दङ। नै साहाबो लोंगासिनो जों दायो। जों दा गासिबो आर'जाव जबाय जोङो आर'ज लानोसै दायो। आर'ज जोब्बाय नै दा जानो लागि मटर सुगासिनो मटर सुनाय आर'ज
नैथिं प्रसादनि जगार खालायगासिनो नारिखल थालिर कमला बायदिसिना हागासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालायनो दिनै एसेयावनो जोब्बाय आरो गुबुन भिडिअ लोगो मोनगोन।